बेरायफैदोंलै नै लोगोफोर भुटानाव। एकदमबारे मा ब्रिज होनदोंमोनलाय बेनाय? हो, हेन्दों ब्रिज। थाबायनानै फैखायो नै। थाबायगासिनो नैबे आर्मि केम्प खाथियाव खेबनायनि आरोना। नै देनजार गिदिरथार आर्मि केम्पआ नै, गोगोमथार। ओरैबो दं, बैजोंबो नै आर्मि केम्प जा थांगासिनो दं। ओरैहाय फाग्लासो जागोन, ओरैबायदि गोजौआव दंफैयो आरोना जों दा नै। बेबायदिनो न'आव गरमखाय माने ओरैनो जेबो मावनोबो हाखाया नालाय, ओरैबायदि सान्दुं दुंबाय थायो। बिनि थाखायनो जों माने दसे भुटानावनो बेरायलाबायनोसै होननानै बेरायलाबायफैबाय आरोना लोगोफोर। ओरैबायदि बरियाखा जायगाया, नायनो हागोन। नोंथांमोनाबो फैबा नुनो मोनगोन आरोना बेफोरबायदि भिउफोरखौ। बांद्राय गोजानाव नङा, एसे गेट बारनानै ओरै जोंनि इण्डियायाव एकदमबारे गरमानो हालायिसो जानानै दं दा। दा ओरैबायदि थान्दा आरोना। नैहाय बेरायगासिनो लामा लामानो नै थांगासिनो दं। ओरैहाय मोनसे सुइमिं पुल दं, बेहाय दुगैनो थांगोन आरोना। औ दे। ओरैहाय केम्पआनो गोगोम, बेसेबांबा गिदिरखा।